बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। क'क्राझाराव ULBनि सोद्रोमा साजायना नंखाय एनकाउन्टार खालामनानै सानै बर' फिसा जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ जिउ फोजोबदोंमोन, जायनि उनाव बिटिआरआव दुंहाव थासारि सोमजियो। जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि न्याय नागिरनानै रायजो राजाफोरा सान हर मेंनाय गैयै सोमावसारो। दिनै आसाम सरकारा ULBनि सन्देहआव नंखाय एनकाउन्टार खालामनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय आफां आसामनि कमिशनार IAS जयन्त नार्लिकारनो बिबान होबाय। नैथि दङ। मैया चिरां जिल्ला बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशनआ ULBनि सोद्रोमा साजायना नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि न'आव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे दुखुथिया बिसि आरो गोरलै गथ'नि इयुननि थाखाय अनसुंथाइ होयो। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय फावखुंग्रि मासुम ब्रह्म बिथाङाबो चिरां जिल्ला बिसानि जानानै दुखुथिया नखराव थांनानै बे जाथायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायो आरो फैगौ समाव हाजासे एसे एनै मदद खालामबाय थागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। लोगोसे बयखौबो जा हायो एसे एनै मदद खालामनो थाखाय आवगायबोनो खावलायो। बेजों लोगोसे बे दुखुथिया नखरा गोबाव जायालासे थाबैनो न्याय मोननांगौ, नङाबा बिब्दिनो सोलिबाय थागोन होननानै फावखुंग्रि बिथाङा गेदेर गोलावफोरनिसिम खावलायो। थामथियाव दङ। क'क्राझाराव पुलिसआ बारग' NDPSनि सानै सोद्रोमा जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ नंखाय एनकाउन्टार खालामनानै जिउ फोजोबदोंमोन। नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय बारग' NDPSनि सोद्रोमा जोंसार मोसाहारिनि नखराव दिनै बारग' NDPSनि लेङाइ आफादगिरि जि बिदाय बिथाङा थांनानै खौरां लाहैदों। ब्रैथियाव दङ। बावैसो सान सिगां क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टाराव जिउ खहा जानाय नखरनो मैया बिटिआर सरकारा सरकारि साख्रि फोसावनायनि उनाव दिनै टिपकाय मंगलसरानि नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जनक कुमार ब्रह्मनि बिदा सन्जीब कुमार ब्रह्मनो बिटिआर सरकारा हाग्रा बिफानाव केजुएल वार्कार महरै थिसनथाइ बिलाइ गथायो। बे थिसनलाइ गथायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि आरो मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांमोना नुजाथि दंमोन। मख'नो गोनांदि जोंसार मोसाहारिनि नखरा जोंसार मोसाहारिनि सारदुनि उनाव साख्रि थिसनलाइ बिलाइखौ आजावगोन होनना फोरमायदों। बेजों लोगोसे बिटिआर सरकारनिफ्राय 1 लाख राङै सारदुनि थाखाय गंनै नखरनो अनसुंथाइ गथायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ। थांनाय 18 सेप्तेम्बर खालाराव जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारिखौ पुलिसआ ULBनि सोद्रोमा होनना नंखाय एनकाउन्टार खालामनानै जिउ फोजोबनाय जाथायनि थार बिजिरनाय नांगौनि दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि बड'फा UN ब्रह्म गथ'सा पार्कआव 2 घन्टा थरना हाबाफारि दिन्थिफुङो। सानजौफुनि 10 रिंगानिफ्राय बेलासि 1 रिंगासिम खुद्रिसारनाय हाबाफारि दिन्थिफुङो। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै सरकारनि खाथियाव जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारिनि थार बिजिरनाय नांगौ होनना सरकार आरो पुलिस खुंथायनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। दथियाव दङ। मैया क'क्राझार चिफ एक्जिकिउटिभ इन्जिनियार PWD मावखुलियाव BTCनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारनि मददगिरिफोरनि ठेकेदारजों लोगोसे सिज फायाराव थानाय NLFPनि केडारफोरनि गेजेराव टेन्डारखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनाय जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गोख्रों बिबुंथि लाखियो। बिथाङा एमबाथाखौ थांखिनानै बुङोदि मैया सासे हिर'आ साउथ इन्डियाननि सिनेमा बायदि फैनानै PWD अफिसाव दादागिरि खालामफैदों। बेफोरबायदि दादागिरिखौ जों माब्लाबाबो गिया। बड'लेण्ड गभर्नमेन्टआ खालि गोजोना थाथों होननानै, सान्थिया थाथों होननानै जों जेबो बुङाखै। लोगोसे एमबाथाया प्रमद बर'खौ 10% लानाय अजद होनायनि सायाव बिथाङा बुङोदि MLA जयन्त बसुमतारि आरो आंनि सायाव रां जानायनि खोथा बुंनाया नंखाय। बिनि थाखाय जों बेखौ केस होनो हायो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।